खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो मानि जासिहरलायबाय आरो चेनेलाव मानि गोदान भिडिअजों लोगोसे दा जिखुनु राजखान्थिनि मानि बिराद गुदुं बारहावा नङा होमबा मानि बिराद उल्थां फाल्थां आरो नङा होमबा दसेनो सानजा बारो दसेनो सोनाब बारो माब्लाबा खोला माब्लाबा मानि सोनाब बेफोरबायदि बारलाबायबाय थानाय बारहावाखौ नुदों आरो नङा होमबा दा जोङो बेखौनो बुंनांगोनब्रा रायजोफोर जोंना मानि एक नम्बर पइन्टआ माबे होनबा बे राजखान्थि होननाय बुस्थुआ मानि नोंनि आंनि मानि रावनिबो थाखाय मानि पार्मानेन्ट मानि बुस्थु नङा बेखौ सिन्था खालामनांगौ नङा होमबा दा जोङो राजखान्थिखौ फोथाय नङा होमबा लोगोफोर नाथाय राजखान्थिजों एबा राजखान्थिनि बेन्दोंजों बोननानै दोनजानाय दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायनो गोब्राब नङा होमबा दा सोर मिन्थियो रायजो राजाफोर नङा होमबा बै राजखान्थिनि बेसेबांबा गिदिर लैथोआव बे लैथोनि सिङाव मा थायो नङा होमबा मानि मा जिब जुनार थायो जों रावबो हमनो हायाना लोगोफोर ना हाया रावबो नुनो मोना आरो दा जों दिनै बेखौनो सिन्था खालामनांगोनब्रा रायजोफोर दिनै गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा गावनि साननायफोरखौ मोगथाङाव महर होनो थाखायल' खायफा दैदेनगिरिफ्रा बै राजनिथिनि एबा बै राजनिथिजों लोगो जानानै मानि खामानि मावो नङा होमब्ला नाथाय दिनै बिथांमोनहा जेब्लानाखि गावनि साननायफ्रा मोगथाङाव मानि महर मोना बायदि जायो नङा होमब्ला अब्ला बिथांमोनाबो मानि बिराद गोदाव सोराव जायो आरो जानाय नंला सानो बिथांमोनाबो नङा होमबा मानि बेजों लोगोसे मा जायो बिथांमोनाबो खासि बिबारफोर बायदि उरायलाबायो आरो बै फाल्गुन सैत्र मासनि खासि बिबारफोर उरायनाय बायदि दा दिनै गावसोरबो उरायो बिथांमोना मा खालामो मानि रायजो राजाफोरखौबो कनफिउस बानायो मानि उरां फारां खालामो आरो रायजोफोर नङा होमबा बेखौले सिन्था खालामनाया मोजां नाथाय जोङो बैफोर दैदेनगिरिफोरखौनो जों दिनै फोथायनो बिराद गोब्राब नङा होमब्ला गोब्राबब्रा बिराद फोथायनो गोब्राब गावसोरहा दिनै गादिनि थाखाय थाखा फैसानि थाखाय जोंनि पाब्लिकखौ बोरमा खालामो बिसोर नङा होमबा नाथाय दिनै पाब्लिकआबो मा जायो उफाय गैया नङा होमबा नाथाय पाब्लिकआ बा रायजो राजाया माब्लाबाबो थाखा फैसा लुबैसुला नङा दे रायजो राजाफोर बेखौ सिन्था खालामनाया मोजां सोरबा दैदेनगिरिफ्रा थाखा फैसाखौ सिन्था खालामनानै पलिटिक्सआव गोजावदोंबा पलिटिकेलनि बारहावाजों उरायलाबायदोंबा खासि बिबारफोर बायदि नङा होमबा दिनै दैदेनगिरि बिथांमोनानो बेफोरबायदि उल्थां फाल्थां जुदि जाबाय थायोब्ला नङा होमब्ला आरो जोङो बै रायजो राजाफोरखौ जोङो मा बुंनो हानो नङा होमबा रायजोबो सिन्था खालामनांगोन नङा होमबा हाया जेबो बुङा रायजो राजाफोरखौ मा बुजायबावनो बिथांमोना गावसोरनो गोनो गोथोबा नङा होमबा गावसिनि सायावनो बिथांमोना गावसोरनो फोथायनो हायाब्ला रायजो राजाफोरखौ मा बाथ्रा होनानै फोथायहोबावनो नङा होमबा मानि बेखौ सिन्था खालामनांगोन आरो सिन्था खालामनानै नायोब्ला जों बिराद मानि दुखुनांथावसो जाबाय दिनैनि दिनाव लोगोफोर नङा होमबा आरो सिन्था खालामाबाथ' खालामा गैला आरो जेबो नङा जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होमबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसो मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास दा मा बुंदों खोनादों रायजोफोर नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा दिनै जाय खारनो गोसो खारथारथों नङा होमबा जाय थानो गोसो थाथों जिहेतु जाय जाथिनि फारसे साननाय दं बेहा थाथों आरो जाय थाखा फैसानिल' साननानै नैबेयाव सोनारनानै दं बे खारनायानो मोजां आरो बिराद फाग्ला खालिना रायजोफोर हाग्रामा महिलारि साराबो दा बैफोरबायदि मानि गोग्गो दैदेनगिरिखायसो दिनै 17 बोसोर सरकार सालायनो हादोंमोनब्रा नङा होमबा दा ससे समाव मानि सासे मानि थगायग्रा डायनामिक लिडार फैनानैसो बैनि सियाराव खावब' जिरायनाय जादों नालाय दा बै सरकारालाय फाथो मोजां जानांगौ जागौ थगायनाय सरकारालाय नङा होमबा आरो दिनैनि दिनाव गोबां मानि मा होनो ट्रेक्टरनि बुन्दुमोन नङा होमबा आरो बै माबा हान्जानि बुन्दुमोन नामखौ खारिला आरो गाज्रि मोनो दा बिथांमोना बिराद खुसि BPF Dwlwkou गारनानै सोरबा खारबायनो खाम्फा बरगयारि सार बिथांमोना खारबाय नङा होमबा आरो सोरबा खारदों आरो आगोलबो सोरबा खारदों नङा होमबा नामफोरखौ खारिथ'ला
दा बेखौ लानानै बिथांमोना मा बुङो गैलालै बुन्दु नोंसिनि BPFआ माने जोब्बाय माने 2025 मायथाइनि उनावनो BPFआ लांदां जासिगोन माने BPF मुंखौनो रावबो गाबज्रिनाय नंला होननानै होनहरो आरो गोदाव सोराव फाग्लाफ्रा बिदि जायालै फाग्लाफोर बुन्दुमोन फाग्ला बे BPFखौ बोसोरै बोसोरै जुग जुग जोंबायदि माने थाखो थाखो थैलाय उजिबाबो माने बे BPF दोलोआ जोबाब्रा फाग्ला नोंसिनासो ट्रेक्टरा जोबगासिनो दं माने बै 2025 मायथाइनि उनावनो माने ट्रेक्टर होननाय बुस्थुखौ रावबो नायनो हाबावनायसो नङा बे गामि थामिफ्राव ट्रेक्टरखौ लोगो मोनबा बै पार्टिखौसो गोसोखांना रागा जोंगोन आरो ओरैबायदि अबस्था जागासिनो दं दा दिनै सासे सानै मानसिया खारदों दैदेनगिरिफ्रा खारदों नङा होमबा बेथ' राजनितिनि बाथ्राफ्रा खारगासिनोखा मालाथो खारा बबे बोसोरावथ' खारा फाग्ला खारगासिनो दा सासे लिडार थांबाखि जेनेबा सासे दैदेनगिरिया खारबाखि फाग्ला बे बबेबा दोलोआ गाज्रि जाफेरो नामा बबेबा दोलोआ जोबफेरो नामा सोर फाग्ला होनखो नोंसोरखौलाय दोलो जोबनाय दैदेनगिरि खारब्लानो दोलोआ जोबनाय जोबस्रांनाय बबेयाव नुखो फाग्ला बाथ्रा बुंलै नोंसोरो दा बाथ्रायाव दंलै बुन्दुमोन बान्दर मैया थाङो सुन्दुर मैया फैयो नङा होमबा बर'नि बाथ्रा भावाव आरो बेफोरखौ गोसोआव लानांगौ बिनि सिगां सिगां सोर साबसे खाराखैब्रा खारजोबदों आगोल नङा होमबा नोङो आगोल BTC इलेक्सनावबो माने देरहानानैबो खारनाय दं खिन्थु नामखौ लाला दिनै मा मुलाम्फा जाखो बै बिथांमोनालाय खारदों आरो फैदों खाराखै दे लासिं सिं जायाखै दा बिथांमोना बै हान्जाखौ नागिरना फैनाङाखै दा सोर खाराखै होनजायो जेनेबा सिन्था खालामनो दा दिनै खाम्फा बरगयारि सार बिथाङा खारबाय नांलालां बे नांगाल बोरायखौ होननानै आरो बै समावबो सोर खाराखैमोन रायजो राजाफोर खारदोंब्रा मानो खाराखै जाखो फाग्ला बिश्वजित दैमारि खारदों आरो बिनिफ्राय मा होनो चन्दन ब्रह्म खारदों दा खारनानै बिथांमोना बबेयाव दंहैयो नङा होमबा सासेया जाहैबाय बिबार आरो सासेया जाहैबाय ट्रेक्टर नङा होमबा दा बिदिनो रायजो राजाफोर माने जाय खारनाया खारगोन जाय थानाया थागोन बेफोरबायदि आरो माने मानो खारा खारग्राफ्रा खारगोन एग्रे बेग्रे खारबाय थागोन फैनाया फैबाय थागोन एग्रे बेग्रे फैबाय थागोन आरो जेव नंखायनो बे राजनिति होननायाव बांद्राय गोसो दाहो माने जाथिखौ एसे सिन्था खालाम ओमफ्राय बिनिफ्राय मददल' खालामनांगौ मिन्थिबाय बुन्दुमोन फाग्लाफोर जेनेबा सिन्था खालामदोब्रा जेनेबा बै समनिफ्राय बेसेबां खारदों दिनैसिम BPF दोलोआ मोनसेबो खहा जायाखैना ना माबा मोनसे खहा जादों खहा जायाब्रा दिनै पावारफुलसो जादों दिनै सासे सानै दैदेनगिरिफ्रा खारदों बै दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै BPFआ माखासे माइनास जानानै दंमोन दा बैसोर खारगासिनो दं BPFआ प्लास जाबोगासिनो दंब्रा दा नंखायनो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारा बे गाज्रिखौ खारजाजोबनो लुगैबाय ओमफ्राय बै गोदान माने निउ जेनेरेसन माने बैसोरनि जायगायाव बेफोरखौ थ्रोब सोनानै दा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो नागिरदों बिनिखायनो गाज्रिखौ खारजोबनो दोनबाय दिनैहाय हाग्रामा महिलारि सारा दा रायजो राजाफ्रा साननो नाङा माने बैसोर खारोबा माने BPFआ माबा मोनसे बिथोराव गाज्रि खोथा दंगोनलै साननो नाङा माने बैसोरो जाहैबाय एकमात्र गावनि गादि आरो थाखा फैसानि सिन्था खालामग्रा दैदेनगिरिसो बेयाव जेबो गैया रायजो राजाफोर नोंथांमोनाबो सिन्था खालाम दिनै 17 बोसोर BPFआव थानानै थाखा फैसा खामायबाय मा जोबाखैमोन मान सन्मानबो जोबाखैमोन नङा होमबा नाथाय दा बिथांमोना थाखा फैसाजों लोगोसे मान सन्मानखौबो दिनै खोमानो थांबाय आरो बेयाव जेबो गैया रायजोफोर दा रायजोफोर मोनाबाय मा फाग्ला बखिबाय थायोब्रा सानला गारलायगोन माखासे नङा होमबा दा जिखुनु मोनाबाय नालाय दा दोननांसिगोन नायदो एसे लकेसनफोरखौ नायनानै लादो आं भिडिअ बानायग्रा आरो बे जायगाया आरो न'आबो नैबे खाथियावनो नांजाबनाय आंना इरिगेसन होनो आरो सुसकेट बियो आंनि लकेसन जाहैबाय आरो गाइस बियो दा ओमफ्राय मोनसेल' खोथा बुंसै जोबनायाव नङा होमबा 2025 बै 2025 मायथाइयाव सोर सरखार जागोन माने बेखौ साननानै रायजो राजाफ्रा माने गुलुं गुजुं जायो आरो जेबो गुलुं गुजुं जाया बै 2025 मायथाइनि जेनाखि BTCनि बेसेबां बे राजानि सियाराव सोर जिरायगोन रावबो जिराया बेयाव माने जोंनि हाग्रामा महिलारियासो बेयाव लानथाथा जिरायनायखौ नुगोन नोंसोरो 2025आव नायबानो जाबाय आंनि बुंनाया जायोना जाया रायजोफोर फैगोन 2025 मायथाइयाव जोंनि हाग्रामा महिलारि सारा 100% माने
राजा जागोन आरो बे BTCनि आरो राजा जानायनि उनाव बे उल्थां फाल्थां खारग्राफोरखौ मा सिक्का होगोन माने बिथांनि गोसोआव दंसै आरो लास्ट पर्यन्त माने ओरैबायदि सरखार सालायखानांगौ माने नर्थ करिया किम जन ना किं जन होनो बैबायदिसो सरखार सालायनांगोन अब्लासो रायजो राजाफ्राबो बुजिगोन नङा होमबा दा बिराद खोथा रायलायबायलै लोगोफोर आरो रायजो राजाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो दिनै बेयावनो दोनथ'बाय माने थेंक इउ